खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिजिरसं फरायसाया इटालियाव हादोरनाङारि बान्था मोननो हादों। मख'जाथाव जाफुंसारनायाव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लाइफां बिगियान बिफाननि रिसार्च स्कलार भरत गगैआ बावैसो सिगां इटालिनि नेपल्सआव खुंजानाय नैथि मेडिटेरेनियान इउनियन बोसोरारि जथुम्मायाव साबसिन खुगाजों रायज्लायनायनि थाखाय मानगोनां MUNA मिडलाइफ बान्था देरहानानै मुलुगसोलोंसालिखौ गोग्गानाय आरो सिनायथि होदों। भरत गगै बिथांखौ खुगाजों दिन्थिनाय फाइट'रेमेडिएशन अफ नाइट्र' PAH बाहायनानै माइक्रब्स आरो बाय'स्टिमुलेन्ट्स माइक्रस्कपिक स्टाडिनि थाखाय मान बावनाय जायो। बे बिजिरसंनाया बिफां-लाइफां, जिबख्रिफोर आरो बाय'स्टिमुलेन्टफोरखौ बाहायनानै जाखांफुनाय बिस गोनां नाइट्र' पलिसाइक्लिक एर'मेटिक हाइड्र'कार्बन नाइट्र' PAH खौ फाहामनो थाखाय अरायथा आरो आबहावा मोजां आदबफोरनि सायाव नोजोर होयो। बे हाबाखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लाइफां बिगियान बिफाननि गाहाय प्रफेसार हेमेन शर्मानि नायदिंनायाव खालामनाय जादों, जायनि सोलोंथायारि दिथा आरो बोसोन होनाया फरायसंनायखौ जाफुंसारै फोजोबनायाव जोबोद गोनांथारमोन। मुलुगनि जौसिन 2 जौखोन्दो बिगियानगिरिफोरनि गेजेराव जायगा मोननाय प्रफेसार शर्मा बिथाङा गगैनि जाफुंसारनायाव गोग्गानाय फोरमायदों। बेबादि हादोरनाङारि सिनायथिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फैनाय गोजौ थाखोनि बिजिरसंनायनि बांबोनाय बुहुमनां गोहोमखौ दिन्थियो। गुबुन मोनसे खौराङाव दङ दुथांफोरा आलामि लालंगिया ग्रीन फार्मआव अर सावना होयो, बादाम आबादखौ खहा खालामो। समबारखालि दुथां सुबुंफोरा आलामि लालंगिया ग्रीन फार्म हाबाफारिनि सिङाव गायनाय बादामनि आबादफोरखौ अर सावना होयो, जाय बकाकाट बिधान सभा बियाबनि डि ओनसोलाव मोनसे गिदिर आबाद ओनसोलाव दं। आबादारिफोरा थाद'नाय गैयै नाजानायनि उनाव अरखौ खोमोरनो हादोंमोनब्लाबो 25 बिघासो हायाव दोनथुमनाय बादाम आबादफोरा आबुङै खामजोबो, जायनि जाहोनाव आबादारिफोरा खहा जायो। मख'नो गोनांदि नुमलीगड़नि साखाथियाव ब्रह्मपुत्रनि दैमा चार ओनसोलाव थानाय आलामि लालंगियानि लाइमोनफोरा थांनाय बोसोरनिफ्रायनो जयै आलामि लालंगिया ग्रीन फार्मखौ सालायबोगासिनो दं। गावनो गाव सोनारनो नाजानानै बिथांमोनहा 200 बिघासो हायाव गुबुन गुबुन आबाद मावनायाव नांथाबनानै दंमोन। बे जाथायनि उनाव सांग्रां नोगोरारिफोरा बिबानगिरिफोरखौ नांगौ बादियै खहा सुफुंनायनि राहा खालामनो खावलायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ UG आरो PGनि फरायसाफोरनि थाखाय बाबु आसनिनि थाखाय गाइडलाइन फोसावनाय। आसाम सोरखारनि गोजौ सोलोंथाइ बिफाना हादोरसायाव गोजौ सोलोंथाइ लानो गोनां रांखान्थियारि लोरबां नखरफोरनि हौवा फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बानायनाय मोनसे गोदान राङारि हेफाजाब हाबाफारि मुख्यमन्त्री निजुत बाबु आसनिखौ मावफुंनो थाखाय गुवारै बिथोन फोसावदों। दिसपुरनिफ्राय फोसावनाय मोनसे मावफुं बिथोननि बादिब्ला बे बिथांखिखौ 2025-26 नि सोलोंथायारि बोसोरनि समाव मावफुंनाय जागोन आरो आसामनि सोरखारि आरो हादोरसायारि सोलोंथाइ फसंथानफोराव सेथि बोसोरनि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फरायफारिफोराव मुं थिसननाय हौवा फरायसाफोरनो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार (DBT) नि गेजेरजों दानारि राङारि मदद होनाय जागोन। गाइडलाइनफोराव होनाय उदायथि क्राइटेरिया बायदियै बिनायसाफोरा आसामाव थानाय हौवासा फरायसा जानो नांगोन। बिसोरनि बोसोरारि नखरनि आयआ 4 लाख रांनि खम जानो नांगोन आरो बिसोर UG एबा PG फरायफारिनि गिबि बोसोराव रेगुलार फरायसा महरै मुं थिसननो नांगोन। सोरखारि एबा ओनसोलारि फसंथानफोरनि फरायसाफोराल' आरजाथाव जागोन। UG थाखोआव हाबा जानाय हौवा फरायसाफोरा बे स्किमनि थाखाय आरजाथाव नङा। बानिकान्त काकति मेरिट एवार्ड स्कुटि स्किम मोननो हानाय UG फरायसाफोराबो एरख'जानाय नङा आरो गिबि मन्थ्रिनि जीवन प्रेरणा स्किमनिफ्राय मुलाम्फा मोनग्रा PG फरायसाफोराबो आरजाथाव नङा। बोसोन बादियै सायख'जानाय सेथि बोसोरनि ग्रेजुवेट UG आरो पस्ट ग्रेजुवेट PG फरायसाफोरा बोसोरफ्रोमबो 10 दाननि थाखाय राङारि हेफाजाब मोनगोन। UGनि फरायसाफोरा दानसेयाव 1000 रां मोनगोन आरो PGनि फरायसाफोरा दानसेयाव 2000 रां मोनगोन। गोलोम बोथोरनि बन्द एबा दानसेनि बांसिन जिरायनाय समाव जेबो हेफाजाब होनाय जानाय नङा।
बे राङारि मददखौ DBTनि गेजेरजों थोंजोङै फरायसाफोरनि बेंक एकाउन्टाव होनाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ 17 बोसोर बैसोनि गावग्राखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हादोरारि क'चखौ सासपेन्ड खालामनाय। फरिदाबादनि गंसे हटेलाव 17 बोसोर बैसोनि माहारियारि थाखोनि आइजो गावगिरिखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव हारियाना पुलिसआ नेशनेल शुटिंनि क'च अंकुश भारद्वाजनि सायाव केस होदों। एथलीटनि नखरजों होनाय मोनसे आबुं अजदनि उनाव बे खामानिखौ लानाय जादों। मंगलबारखालि एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों आरो साखिफोरनि बिबुंथि लिरनो आरो सीसीटीवी फुटेजखौ रैखाथि होनो नाजानायजों लोगोसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। एफआइआरनि बादिब्ला बे जाथाया गोदान दिल्लीनि डक्टर करणी सिं शुटिं रेन्जआव हादोरारि थाखोनि शुटिं बादायलायनायनि समाव जादों। अजदआव बुंनाय जादों दि भारद्वाजआ फरिदाबादनि गंसे हटेलनि खथायाव गावग्राखौ बिनि दिन्थिफुंनायखौ बिजिरनायनि मुङाव गाग्लोबदों। पुलिसआ बिथांनि हेंथायै आइजो पुलिस थाना एनआईटी फरिदाबादआव आथोनारि गाग्लोबनायनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' एक्टनि सेक्सन 6 आरो इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 351(2) नि सिङाव केस होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ चिराङाव 9 जानुवारिनिफ्राय जागायजेन्नाय 65थि बड' साहित्य जथुम्मा, जेराव 500 स्टल आरो हादोरनाङारि थान्दैफोरा बाहागो लागोन। सानथामनि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ, हारिमु, दानाय-लुनाय आरो जाग्रा आदारफोरखौ दिन्थिनाय जागोन, जेराव हादोरारि आरो हादोरनाङारि आलासिफोरा बाहागो लागोन। बर' साहित्य जथुम्माया 9 जानुवारिनिफ्राय जागायनानै चिरां जिल्लानि बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव 65थि जथुम्माखौ खुंफुंनो थियारि जाबाय। 4 कौटि रांसोनि सानखानाय रांबावजाजों खुंजानाय बे जथुम्माया हादोरनि सिङाव आरो बायजोनिफ्राय गुवारै बाहागो लाहैगोन होनना मिजिंथिनाय जादों। जथुम्मानि गुबै थांखिया जागोन 11 जानुवारियाव जानो गोनां गेवलां जथुम्मा, जेराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। मख'नो गोनांदि पद्मश्री बान्था मोनगिरि सर्वेश्वर बसुमतारी बिथाङा रुजुजायै आरो गोदान आदब गोनां आबाद मावनाय आदबफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे जर'खा दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोन। दावबायारिफोरखौ बिथांजों थोंजों रायज्लायनो आरो बेफोर अरायथा आबाद आदबफोरनि सोमोन्दै दिन्थिनो खाबु मोनगोन होनना सोद्रोमाया बुंबावो। सामलायगिरिफोरा फोथायनाय फोरमायदों दि बर' साहित्य सभानि 65थि जथुम्माया बर' थुनलाइ आरो हारिमुखौ फालिनायनि अनगायैबो हारिमुआरि सोलाय-सोल' खालामनाय, सावरायनाय आरो जथाय जौगाथायनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ ढाकानि तेजगाव ओनसोलाव बांलादेश नेशनेलिस्ट पार्टीनि दैदेनगिरिखौ गुलि गावनानै बुथारो। बुधबारनि मोनायाव ढाकानि तेजगाव ओनसोलाव गुलि गावग्लुंनाय जाथायाव बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी (BNP)जों सोमोन्दो थानाय मोनसे आफादनि दायनिगिरिखौ गुलि गावनानै बुथारो आरो गुबुन सासे सुबुङा जोखोम जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। जिउ गोमानाय सुबुंखौ BNPनि भलन्टियार दालाइ स्वेच्छासेबक दलनि ढाका मेट्रपलिटान नर्थ इउनिटनि बारग' गाहाय नेहाथारि आजिजुर रेहमान मुसबिर होननानै सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सुबुं आबु सफियानआ कारवान बाजार 1 बिगोमा आफादनि गाहाय नेहाथारि। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया बसुन्धरा सिटी शपिं कमप्लेक्सनि साखाथियाव थानाय तेजतुरी बाजाराव हरनि 8:40 रिंगासो समाव जादों। सिनाय मोनै गाग्लोबग्राफोरा सानै सुबुंखौ गुलि गावनानै खारलाङो। मुसबिरखौ गंसे प्राइभेट हस्पिटालाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो आरो सुफियानखौ फाहामथायनि थाखाय ढाका मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोबां राउन्ड गुलि गावदों। सीसीटीवी फुटेजखौ नायफामगासिनो दं आरो बेयाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो आरो थांखिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ इन्डियान इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि गुवाहाटी (IITG) आ मोन 17 जुनियर एसिस्टेन्ट मासिफोराव थिसननायनि थाखाय साख्रिनि फोसावथाय फोसावदों। दानि जुनियर एसिस्टेन्टफोरखौ सिनियर एसिस्टेन्ट महरै मासि जौगाहोनायजों लोगोसे फसंथाननि गोनांथार खुंथायारि गोनांथिफोरनि सायाव सोनारनानै उननि लांदां मासिफोरनि अनजिमाया सोलायनो हागौ। बैसो सिमाआ जादों 27 बोसोरसिम। IIT गुवाहाटीनि सरासनस्रा खामानि मावग्राफोरनि थाखाय गोजौ बैसोनि सिमा गैया। बैसो रेहाय SC, ST, OBC, PWBD, एक्स सार्भिसमेननि थाखाय बैसोखौ रेहाय होनाय जागोन। भारत सरकारनि नेम बादियै जागोन। SC, ST, OBCनि अनगायै मासिनि थाखाय आर'ज गाबहरनाय बिजाथिफोरा बैसो रेहाय मोननो हानाय नङा।
सोलोंथायारि आरो गुबुन रोंगौथि। कम्पिउटार मावख'नि आर'जलाइनि गियानजों लोगोसे बेचलर डिग्री थानांगोन। अनलाइन आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 13 जानुवारि 2026। बिनायसाफोरखौ गोबां गुदि खिथानि थाखाय मावख'आरि फोसावलाइखौ नायनो सुबुरुन होनाय जायो। जोबथा खौराङाव दङ रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड (RRB) नि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गासै 22,000 ग्रुप डि लेभेल 1 नि लांदां मासिफोरखौ थिसननायनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट नम्बर CN09-2025। 7थि CPC नि पे 1 गुदि बेथननिफ्राय जागायजेननाय बेथन 18,000 रां। बिनायसाफोरनि बैसोआ 1 जानुवारि 2026 सिम 18 निफ्राय 33 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। बिनायसाफोरा 10 थाखो ITI एबा समान उथ्रिसारनो नांगोन एबा NCVT जों दिहुनजानाय नेशनेल अप्रेन्टिसशिप सार्टिफिकेट NAC थानांगोन। आर'ज गाबहरनायनि मासुलआ 500 रां। SC, ST, एक्स सार्भिसमेन, PWBD, हिन्जाव, ट्रान्सजेन्डार, माइनरिटि, रांखान्थियारि गोग्लैसोनानै थानाय थाखोफोरनि थाखाय 250 रां। अनलाइन आर'ज गाबहरनायनि जागायनाय खालारा 21 जानुवारि 2026। अनलाइन आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 20 फेब्रुवारि 2026 23:59 रिंगासिम। बांसिन मिथिनो थाखाय बिजाथिफोरखौ अफिसियेल वेबसाइटआव नायनो खावलायनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।